हेलौ लोगोफोर, आंनि गोदान मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ बराय हरनाय थाबावबाय। दिनैनि भिडिअ'आनो जाहैदों जों दा थांनो नागिरदों भुटान, इण्डियानि माने बाहेराव। दा सिगांनिफ्रायनो थांनो होनबाय थादोंमोन, माने प्लेनिंआ जायाखैमोन। दा आंजों लोगोआव दं सानै लोगो। बेनिफ्राय दा बेवहाय पेट्रल माने सोनानै लाखानोसै फुलनो, बेनि उनावहाय थांबाय थानोसै। भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन आं आसा खालामबाय। दा मोनसे प्रब्लेम जालायबायना, आखायाव फैसा गैया। दा एटिएमआव हाबलांनोसै। दा नैबे काजलगाव होननाय मोनसे जायगा दंफैयो, दा बेवहाय एटिएम दं मोनसे, बेयाव हाबलांनोसै आरो। दा नैबे जाहैबाय इण्डियान पुलिस SSB। दा गेट मोननि सिगां SSBफोरबो थायो, ओमफ्राय बेवहाय ड्राइभिं लाइसेन्स, गारि नाम्बार बिदिनो चेकिं जायो, ओमफ्राय नाम्बार माबा माबि लिरनांगौ जायो। दा बेनिफ्रायसो जोंखौ थांनो होयो आरोना। आरो लोगोफोर, मा खालामनांगौ जायो भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो दिन्थिलांबाय थानो नाजागोन। दा लोगोफोर, भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय था, बेनिफ्राय मिथिनो मोनगोन। दा नैबे जाहैबाय इण्डियान गेट। दा इण्डियानखौ जों बारसिगोन, बेनि उनावहाय मोनगोन भुटान गेट आरो। गाइस, मेन भुटान गेट मोनफैबाय। दा सफैबाय। दा गारि बाइकफोरखौ माने बाहेरायावनो दोननांगौ, बेनि उनावहाय गेट पास बानायनो थाखाय सिङाव हाबहैग्रोनांगौ। बेनिफ्रायसो गेट पास बानायखांनायनि उनावहाय माने गारिखौ आरो लाखिनानै सिङाव हाबहैफिननांगौ आरो। दा नायलांदो। नैबेबायदि मोनसे कार्ड मोनो गेटआव माबा खालामबा। दा नैबेनि दारैसो सिङाव हाबनो मोनो आरोना। आरो लोगोसे भटार ID अरिजिनेल जमा होनांगौ, आरो बाइक कार बायदिसिना लाबोदोंबा ड्राइभिं लाइसेन्स नांगौ आरो। बेनि उनावहायसो थांनो हागोन। Ini bro, foto satu video. Awas nih.
ফুটানো যায় কেনেকৈ লাগিল বেয়া হ'ল কিয় এই গৰম তাতে অলপমান ঠাণ্ডা আছিল না ভিতৰত এতিয়া আহিয়া গৰম লাগছে स' लोगोफोर दिनैनि भिडिअ'आ बेखिनियानोमोन भिडिअ'खौ मोजां मोनदोंबा साबस्क्राइब लाइक कमेन्ट खालामगोन आरो गोदान